मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि तिनिया 2 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि तिनिया 2 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि 2 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा। गंसे AS01 JC 1302 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकनि गिख्रंथाव जाब्रबथाय। गंसे AS01 JC 1302 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि तिनियालि 2 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि तिनियालियाव गिख्रंथाव जाब्रबथाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव जाथाय गसाइगावनि भावरागुरि तिनिया 2 नम्बरनि गं 12टा साखा थानाय ट्राकआ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भावरागुरि